दिनै तारिखआव जों बाध्य जादों खुनु दिन जों बिदि खालामफेराखै रेकर्ड गैया बिपिएफ जोनोमनिफ्रायनो जोंहा रेकर्ड गैयामोन गयबारि बिदि जानाय किन्तु दिनै जों दुर्भाग्यजनक जे मैया ससियेल मिडियायाव मोननै लाइन ओंखारदों सासे कंग्रेसनि स्टेट पर्यायनि सेक्रेटारि राहुल राभाना मानो बिथाङा मैयासो जइन जानानै लगालग आरो टिकेटनिबो खोथा बेयाव फैदों आरो मैया भाइरेल जादों ससियेल मिडियायाव मैयानिफ्रायनो जोङो रिएक्सन जाबाय थादों जे बे बोरै पसिबल जानो हायो बे बोरै जाखो जोंहा अलरेडि एप्लिकेन्ट साब्रैनि सासे अलरेडि दारांगाजुलियाव बेहा टिकेटआ जाबाय जोंहा थालांखो साथाम थालांबाय बे साथामा जितेन मुसाहारि जगेन बसुमतारी आरो रिंसार बर' दा जोंहा खोथाया जाहैबाय मा जे बे साथाम मानसिखौ लाफानानै दिनै एथ' दिननिफ्राय जोङो गामियाव हाबै इन्ट्रडाक्सन होयै रायजोफोरजों सिनाखि होनानै प्रत्येक मिटिङाव सिनाखि होयै जोंहा बे साथाम दं साथाम सोरबा सासे मोनगोन गासिबो नांगोल थुनांगौ होननानै खथ' खस्थ' खालामबाय साथामनि जोंहा सासे मोनगोन होननानै जों आसाबादिमोन आरो नै मैया ना दाखालिसो बरखातायाव जिथु रेलि जादों बे रेलियाव जोंहा लैहोर जोंनि गयबारिनिफ्रायबो खम मानसि जायाखै जोंहा बिटिआरनि सासे सिएम थासेयावबो जोंनि गयबारियाव अन्तत एन्टायार बिटिसिआव जोंनि गयबारियाव नांगोलनि भटार्सफोरा आंखाल गैया आरो ओरैबायदि प्लास पइन्ट बाव ओरैबायदि फैगासिनो लोब रायजोफ्रा ससियेल मिडियायाव मोनगासिनो दं जोंबो मोनदों आरो रायजोफ्राबो स्वयं बुङो देग्लाय जेनेबा इउपिपिएलनि सरकार फैनाया सानसेसा एखेबारे गैखाथारा बे हिसाबै दिनै बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि जायगायावनो नांगोलनि बिपिएफनि हाग्रामा सरकारनि दैदेननाय साख्रिखौ नांगौ होनना बुंनायाव जोंहा गोसोखौ गोग्गानाय मोनदों जोंहा गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि प्रार्थी साथाम केन्डिडेट एप्लिकेन्ट बिथांमोननि सासे मोनोबा जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो राहुल राभा नामखौनो मोजां मिथिया सासे मिथिया जोंनि वार्कारफ्रा बिथांखौ केन्डिडेट होगोन होननानै एसे खोनाबाय थादों ससियेल मिडियायाव मोनदों आरो खोनादोंमोन जुदि होयोबा जोंथ' पार्टि खालामा जना थाजोबगोन पार्टि नागारनाय खोथा नङा जोङो जिरायनाय थाजोबगोन जों खामानि मावा उननि समाव मा जायो जों दा बुंनो हाया जों सारखौ हाग्रामा सारखौ जोङो गोसो गोरबोजों मोजां मोनो सासे बिराद सिदा मानसि जों सारखौ लानानै जों बिपिएफ खालामगासिनो हाग्रामा सारनि जों बिसासाव जों पार्टि खालामदों जों गोदोबो 15 बोसोरथामसोबो जों ओरैनो थासोलाबायनाय पार्टि खालामबाय थानाय सारनि बे जिथु दक्षता बिनि लेजेन्ड जिथु लिडार बेखौ जों गोसोजों मानियो किन्तु लास्टआव नैबेखौ खालामबा मा जाहैगोन मिथिबायना जोङो बिपिएफआव निति आदर्शनि खोथा लानानै गामि हाबो जोंहा हाग्रामा सारा सासे दक्षता व्यक्ति दिनै बेबायदि जायोबा मुहुर्तआव दिनै टिकेट डिक्लार मैयानो बे मानसिया बिरनानै फैनानै टिकेटनि खोथा फैयोबा जोंहा एसे गनायनो हानाय नङा आरो जों सारखौ एसे बिसाखा जोंहा गोमागोन आरो सारखौ दिनैसिम जिबादि जों गोसो गोरबोआव सारखौ बोजबनानै लायोमोन हाग्रामा महिलार सारखौ बे बुस्थुआ जोंनि आत्मानिफ्राय बिथाङा गोजान जालांनायनि खुब सम्भाबना दं बे गोरबोनिफ्राय बुंदों जोङो गोसो गोरबोनिफ्राय जों आरो बिराद दुखुजों जों जिरायना थानो गोनां जागोन उननि समाव जों ओंखारलांबाबो दुखुजों ओंखारलांगोन जेन'बा जों पार्टिखौनो खालामला जेरावनोखि आदर्श गैया जेराव फर्मेल बुस्थु गैयाबा जों बोरैहाय पार्टि खालामो पार्टिनि निति आदर्शजोंसो मोनसे पलिटिकेल पार्टि जायो जिखुनु दल संगठनानो जा पलिटिकेल जा निति आदर्श थायो बेवहाय फर्मेलिटि माखासे अबजारभेसन थायो बेखौ जाहाथे एसे मेनटेन खालामनानै सोलिबा जोङो मोजां मोनो बेखिनियानो जोंना